अनसाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गोजोननाय आरो आंनि खुलुमहरनायखौ आं गिबियावनो जासिग्रोनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे दिनैनि बे दिनजों लोगोसे दिनैनि गाहाम बाथ्रायाव जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ नायग्रा साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि बे दिनजों लोगोसे आरोबाव गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान भिडिअ आं दिनै लानानै फैबावलायबाय। बेनो जाहैबाय बे टपिकआनो जाहैबाय आं नोंखौ मुजुगारगोन। बे टपिकनि सायावनो दिनैनि गाहाम बाथ्राखौ नायगिरि साफ्रोमजों लोगोसे आङो दिनै शेयार खालामनो सानदों। आं दहाय गिबियावनो होनबाय दिनैनि गाहाम बाथ्रानि टपिकआ बेनो जाहैबाय आं नोंखौ मुजुगारगोन। अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै बे बाथ्राया सोरखौ बुंदों आरो मानो बुंदोंमोन? फै जों गोथौयै जोङो मिथिनि। मा होननानै बुंदों? आं नोंखौ मुजुगारगोन। दिनै बे बाथ्राया सोरखौ बुंदोंमोन आरो मानो बुंदोंमोन? अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम आं गिबियावनो गोथार बाइबेलनिफ्राय मोननैसो बाइबेल सिरि फरायनानै आङो खोनासंहोग्रोनो आङो सानबाय। आङो फरायनानै खोनासंहोनि बेखौ मोननो हागोन नुजा होजानाय 3 बालाबनि 15 आरो 16 सिरि Revelation chapter 3 verses 15 and 16 आं फरायनि बेयाव मा लिरदों? आङो नोंनि हाबाफोरखौ मिथिगौ, नोङो गुसुबो नङा गुदुंबो नङा होननानै। नोङो गुसु नङाब्ला गुदुं जाब्ला हामगौमोन। 16 सिरि नों बेबादिनो दुंब्रुद गुदुंबो गुसुबो नङैखाय आं नोंखौ आंनि खुगानिफ्राय मुजुगारगोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिखौ खोब गाहामथारैनो खोनाबाय होननानै मिजिंथिहरदों। अब्ला बे समावहाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जों खोनानो मोनबाय मा होननानै बुंदों? बे इसोर जिसु ख्रिस्ट'आ बुंदों आं नोंनि हाबाफोरखौ मिथिगौ, नोङो गुसुबो नङा नोङो गुदुंबो नङा। नोङो गुसु नङाब्ला गुदुं जाब्ला हामगौमोन होननानै बुंदों। आरो मा होनबावदों? नोङो दुंब्रुद जानायखाय गुसुबो नङा गुदुंबो नङा जानायखाय आं नोंखौ आंनि खुगानिफ्राय मुजुगारगोन होननानै बुंदों। अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे बाथ्राया दिनै सोरखौ बुंदोंमोन? बे बाथ्राया बै समाव लाउदिकिया होननाय जायगानि मण्डलियारिफोरखौ जिसु ख्रिस्ट'आ बै समाव बुंदोंमोन। माने बै समनि लाउदिकियानि बिश्वासिफ्रा मण्डलियारिफ्रा इसोरनाव थिग नङामोन। बिसोरनि गोसोफ्रा संसारजों गोरोबनायमोन, बिसोरनि नोजोरफ्रा संसारनियावमोन आरो बिसोरनि गोसोफ्राव बिसोरनि जिबनाव इसोरनियाव थांनानै थानाया इसोरनि बाथ्राखौ लानानै खुनु सोलायनाय बिथांमोननि जिबनाव गैयामोन। इसोरनि बाथ्राखौ लानानै जौगानाय सोलायनाय दिनै बिथांमोननि गेजेराव गैयामोन। बिथांमोना इसोरखौ हुदा बादिल' गिर्जाफ्राव फैनानै जानो हागौ खुलुमोमोन बा बिथांमोना नेम बादिल' दिनै फालियोमोन। दिनै बेफोरबायदि जानांगौमोन बिथांमोना। बेनिखायनो बे इसोर जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बिथांमोनखौ दिनै बुंदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बै समनि लाउदिकिया मण्डलियारिफोरखौहाय मा होननानै बुंदों? नोङो गुसु जाब्लाबो हामगौमोन गुदुं जाब्लाबो मोजां जागौमोन, नाथाय नोङो दुंब्रुद नोंसोरो दुंब्रुद जानायखाय मा होननानै बुंदों? गुसुबो गुदुंबो नङैखाय आं नोंसोरखौ आंनि खुगानिफ्राय मुजुगारगोन होननानै बुंदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै बे बाइबेल सिरिया दिनै जोंखौ बा नोंथांखौ आंखौ मा फोरोंनो नागिरदों नोंथांमोना मिथिगौना? दिनैबो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जोंनि गोबांथार ख्रिस्टियान बिदा फंबाय बिमा बिफाफोर सेंग्रा सिख्लाफ्रा जोंबो बै समनि लाउदिकियारि
लाउदिकिया मण्डलियारिफोरनि बिश्वासिफोर बादि दिनै जोंबो बे संसाराव जाबाय आं दिनै बेखौसो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों बेखौसो जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ नायग्रा साफ्रोमजों दिनै गोसोआव गावखौ इसोरनाव दिनै आङो मोनदांहोनो सानदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंबो बै समनि लाउदिकियानि मण्डलियारिफोरनि बिश्वासिफोर बादि ना गुदुं ना गुसु दुंब्रुद-ब्रुदल' जोंबो बेबादि जाबाय नामा फै जों गावखौनो दिनै मोनदांनि आरो दांनायनि अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै जोंनि गोबांथार ख्रिस्टियान बिदा फंबाय बिमा बिफाफोरखौ जों दिनै नुनो मोनसै जोंबो मिथिबायना जोंबो दुंब्रुद-ब्रुदल' दिनै जोंबो जाबाय ना गुदुं ना गुसु जोंनि ख्रिस्टियान जिबनावबो दिनै बेखौ जोङो नुनो मोनसै गोबांथार समावनो दिनै जोंबो बा आंबो संसारनि लब लालसा लुबैनायफोरखौ लानानै इसोरनियावहाय खुनु दावगानाय जौगानाय दिनै जोंनियाव गैलिया जोंनि मेगननि नोजोरफ्रा जोंनि गोसोफ्रा बै समनि लाउदिकियानि मानसिफोर बादिल' दिनै जाबाय जोंनि गोसोफ्राबो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नंगौना नङा नोंथांमोना गोथौ सिन्ता खालाम जोंनि लुबैनाय जोंनि साननाय हनायफ्रा मोदोमनि थाखायल' दिनै जोङो सिन्ता खालामसै बांसिन समावनो नाथाय इसोरनियाव जे जोंहा मा रोखोम थांनानै थानो नांगौ दिनै बेनि जोंहा एसेबो दिनै जोंहा सिन्ता गैला ना दिनै बेखौ दिनै जोङो नुनो मोनदों अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ साफ्रोमखौबो प्रभु जिशु ख्रिस्ट'नि मुङै आङो रिक्वेस्ट खालामदों गावखौबो दिनै आङो रिक्वेस्ट खालामो फै जोङो दिनै जिशु ख्रिस्ट'खौ मोननायखाय जिशु ख्रिस्ट'नि बिश्वास जानायखाय बेखौ खुलुमग्रा जानायखाय जुदि जोङो ना गुदुं ना गुसु जोंबो दुंब्रुद-ब्रुदल' जुदि जोंबो जायोब्ला जोंबो मा लाउदिकियानि बिश्वासिफोरल' मुजुगार जागोन दिनै जोंबो बे इसोरजों बे इसोरनि खुगानिफ्राय जोंबो दिनै मुजुगार जागोन नोंथांमोना बेखौ मिथिगौना जुदि जोङो इसोरनि बिश्वास जानानै ना गुदुं ना गुसु जायोब्ला गुदुंबो नङा गुसुबो नङा जुदि जों जायोब्ला दुंब्रुद-ब्रुदल' जायोब्ला जोंबो बे इसोरजों दिनै मुजुगार जागोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बे बाइबेल सिरिफ्रा दिनै जोंखौ फोरोंबावो इसोरनियावहाय दुंब्रुद-ब्रुदआ गोजोननाय गैया इसोरा बिदिखौ हामजानाय मोना इसोरनियाव दिनै बेनो गुदुंबा गुदुं जानांगौ गुसुबा गुसु जानांगौ दिनै बे बाइबेल सिरिया दिनै जोंनो बेखौसो फोरोंदों जुदि जोङो दुंब्रुद-ब्रुद जायोब्ला दिनैबो बे इसोरा जोंखौ गावनि खुगानिफ्राय मुजुगारगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों जेसेबांनाखि आंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय बिमा बिफाफोर दङ फै जों गावखौ आन्दाज खालामनि गावखौ मोनदांनि आंबो बै समनि लाउदिकियानि मण्डलिनि मानसिफोर बादि ना गुदुं ना गुसु दुंब्रुद-ब्रुदल' नामा जोङो गावखौ मोनदांनि जुदि गावखौ दुंब्रुद-ब्रुदल' मोनदांदोंब्ला गावनि जिबनाव इसोरनि बाथ्राखौ लानानै जौगानाय एसेबो डेभेलपखौ नुवाखैब्ला फै जों दिनैनिफ्राय इसोरनि बाथ्राखौ लानानै दुंब्रुद-ब्रुद जायालाबानो गुदुं दिनै जों जान जोंनि जिबनाव इसोरनि बाथ्राफोरखौ बाहायो जोङो इसोरनि बाथ्राफोरजों जोंनि आत्मिक जिबनखौ जोङो डेभेलप खालामो जों इसोरनियाव जौगायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्लासो जोङो बे इसोरजों जोङो मुजुगार जानाय दिनै जों नङा मुजुगार जानांनाय जों नङा जानांनाय नङा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' आसा खालामो नोंथांमोना आं नोंखौ मुजुगारगोन बे टपिकनि सायाव दिनै गावखौ गोथौयै मोनदांबाय मिथिबाय बुजिबाय आरो गावखौ ना गुदुं ना गुसु ना दुंब्रुद-ब्रुदल' नामा बेखौ आन्दाज खालामबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि गुसुं गाहाम बाथ्राखौ आङो बेयावनो दोनबाय गोजोन्थों आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय।